खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो पान कार्ड गांनैफ्रा मा खालामनांगौ आरो पान कार्ड गांनैफ्रा माबायदि जागोन नोंथांमोननो आं बेखौ फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बेखौ मिथिना लानाया गावबागावनि गोनांथार। नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। आरो जायफ्रा मबाइल गिदिर गैया नोंथांमोना गावनि न'खरनि सोरबाफोर गामिनि सोरनोबाफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ मिथिनानै नोंथाङा खोन्थानो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा मिथिना लानाया मोजां। नोंथांनि इयुननि थाखाय नोंथाङा नैबे भिडिअखौ नायथारबानो जाबाय जाहाथे नोंबो नोंनि प्रब्लेमा बेफोरबायदि जेंनायाव गोलैया। दिनै अब्ला भिडिअखौ आं नोंथांमोननो बेखौनो लाबोदों। जोङो पान कार्ड गांनैफ्रा मा जागोन आरो मा खालामनांगौ नोंथांमोननो आं फारसेनिफ्राय मोजाङै क्लियार खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो नोंथांनि पान कार्डआ एक्टिभ दंना गैया आरो बेजों लोगोसे नोंनि पान कार्डआ बबे डिपार्टमेन्टनि बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। अब्ला भिडिअखौ जागायलांसै। भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअआ हेल्पफुल जागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जायफ्रा गोदान नैबे चेनेलाव गोदान आपडेट चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। जोंहा पान कार्ड गांनैफ्रा पान कार्ड गांनैनि गेजेराव गांसे सारेन्डार खालामना लानांगौ। जोंहा पान कार्ड गांसेखौ डिलिट खालामना लानांगौ दै। पान कार्ड गांनैया माब्रै जायो होनब्ला ओरैबायदि जोंहा पान कार्ड गांसेखौ जोंहा आधार कार्डजों दरनो आरो पान कार्ड गांसेखौ भटार कार्डजों दरनो। जोङो सासे मानसिनावनो पान कार्ड गांनै थायोब्ला जोंहा पान कार्ड गांसेखौ सारेन्डार खालामना लानांगौ। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ सारेन्डार खालामना लानांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना साननो नाङा जायफोरना पान कार्ड गांनै दङ बबे मोनसे पान कार्डखौ सारेन्डार डिलिट खालामगोन होननानै। नोंथांमोना जि समाव नोंथाङा पान कार्डखौ सारेन्डार खालामनो नागिरो अब्ला नोंथाङा मोनसे पान कार्डनि माखासे डिटेल्सफोरखौ नोंथांमोना कारेक्सन खालामग्रोना लाबानो जाबाय। बिनि उनाव नोंथाङा बे पान कार्डखौ नायग्रोबानो जाबाय एक्टिभ दंना गैया। एक्टिभ दङब्ला नोंथाङा एक्टिभ गोनांखौ नोंथाङा पान कार्डखौ सारेन्डार खालामनाङा। बिनिफ्राय नोंथाङा गुबुन मोनसेखौ नोंथाङा सारेन्डार डिलिट खालामना लाबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना अफलाइन हायो अनलाइन हायो। बिनिफ्राय आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन अफलाइनाव माबायदि हायो। जोङो दिनै माखासे अफिसफोरखौ मिथिया। जोङो बबे अफिसाव थांनानै जोङो पान कार्डखौ जोङो डिलिट खालामना लानांगौ सारेन्डार खालामनांगौ बेखौ मिथिया। दिनै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों गावबागावनि मबाइलावनो नायनानै नोंथांमोना खालामनो हागोन आरो नोंथांमोना अफिसखौ नुगोन। बिनिफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय गावनि मबाइलावनो गावबागावनि पान कार्डआ मा डिपार्टमेन्टनि बेखौ नायबानो जाबाय। बे मबाइलावनो ओंखारजोबखायो। नोंथांमोना पान कार्ड नाम्बारखौ थुबानो जाबाय। अब्ला आं खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थानो नाजालांगोन। जोङो गोबां मानसियानो अफिसखौ नुवा। बिनिखायनो नोंथाङा नोंथांनि पान कार्डखौ थुनानै नायनो हागोन आरो नोंथांनि पान कार्डआ एक्टिभ दंना गैया बेखौबो नायनो हागोन। अब्ला बेखौ नायनो थाखाय नोंथाङा क्रम ब्राउजारखौ बाहायबानो जाबाय। अब्ला आं क्रम ब्राउजारखौ अपेन खालामलांसै। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नोंथाङा बेयाव सार्च खालामबानो जाबाय। फिलिं होननानै सार्च खालामबानो जाबाय। अब्ला नायबानो जाबाय बिनि वेबसाइटआ फैखागोन। बेयाव दङ इनकाम टेक्स गोजौआव फैखादों बेखौ खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नायबानो जाबाय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। नोंथांमोना बेखौ बोखोबानो जाबाय गोजौआव। बिनिफ्राय नोंथांमोना थुनांगोन नैयाव दङ नाउ इउ आर एअ बेयाव थुनानै होबानो जाबाय नोंथांमोना खनसे। जोङो पान कार्ड गांनैफ्रा जोङो मोनसे पान कार्डखौ सारेन्डार खालामबा जोङो 10,000 लागोन होननानै बुंदोंमोन। बिनिफ्राय जायफ्रा अफलाइनाव खालामो नोंथांमोननिफ्राय बारा फैसा लानाय नङा। 150 बा 100 लागोन। नोंथांमोना अफलाइनाव थांनानैबो खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना अनलाइनाव पान कार्डखौ डिलिट खालामनो थाखाय सारेन्डार खालामनो थाखाय नोंथांमोना मोनसे एक्सट्रा भिडिअ लाबोगोन। बांद्राय गोलावबा भिडिअखौ मानसिफ्रा नायनो मोजां मोना। बिनि थाखायनो आङो सुंथाब भिडिअ लाबोयो। बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय नोंनि पान कार्ड नाम्बारखौ बेयाव होदो। बिनिफ्राय नोंनि मबाइल नाम्बारखौ होदो। मबाइल नाम्बारा जिखुनु नों होबानो जायो। नोंनि खाथियाव थानाय मबाइल फननि नाम्बारखौ होबानो जाबाय। अब्ला आं होलांसै नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय आं बेयाव गासिबखौबो होजोब्बाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव पान कार्ड नाम्बार होबाय मबाइल नाम्बार होबाय। बिनिफ्राय आङो दा कन्टिनिउ थुनानै होगोन। नोंथाङा नायबानो जाबाय बेयाव अटिपि नाम्बार थांगोन नोंथांनि बे मबाइल नाम्बाराव नों मबाइल नाम्बार होनाय नाम्बाराव। बेयाव बिनिफ्राय आंना अटिपि नाम्बार फैबाय। बेयाव आङो होलांनोसै। बिनिफ्राय आङो गासिबखौबो होजोब्बाय अटिपि नाम्बारखौ होबाय। बिनिफ्राय बे गाहायाव दङ भेलिडेट। बे भेलिडेटआव खनसे थुनानै होबानो जाबाय।
अब्ला नायबानो जाबाय बेयाव गासिबो बेयाव नुजाफैजोबबाय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव पान कार्ड नाम्बाराबो ओंखारफैगोन बिनिफ्राय नोंनि बे पान कार्डआ बबे डिपार्टमेन्टनि बेबो ओंखारजोबगोन बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि पान कार्डखौ सारेन्डार खालामनो थाखाय डिलिट खालामनो थाखाय बेयाव दंखायो एरिया कड ओंखारफैगोन बिनिफ्राय एअ नोंथांमोना गासिबखौबो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना थांनानै नोंथांमोना बे जायगायाव नोंथांनि पान कार्डखौ डिलिट खालामनो हागोन बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि थाखाय बे जायगाया गोजान जायोब्ला नोंथांमोना जिमेल खालामहरनो हागोन इमेल खालामहरनो हागोन बिनिफ्राय बिथांमोननिफ्राय माखासे सोंथि सोंनानै लानो हागोन बेयाव दंखाजोबो दै नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांनि पान कार्डआ बबे डिपार्टमेन्टनि बेयाव ओंखारजोबखागोन नोंथांमोना बे जायगायाव थांनानै नोंथांमोना बे अफिसाव थांनानै नोंथांमोना नोंथांनि पान कार्डखौ डिलिट खालामनो हागोन जायफ्रा अफलाइनाव खालामनो नागिरदों नोंथांमोनखौ बुंदों जायफ्रा अनलाइनाव खालामनो रोङा नोंथांमोना अफलाइनाव थांनानैनो नोंथांमोना खालामनो हागोन नोंथांमोना बेफोरबायदि नायबानो जाबाय पान कार्ड नाम्बारखौ होनानै बिनिफ्राय गासिबखौबो बेयाव थख' ओंखारखागोन एरिया एअ टाइप बेयाव दङ रेंक नोंथांमोना बे नाम्बारखौ लानानै नोंथांमोना नोंथांनि पान कार्ड डिपार्टमेन्टआव थांनानै नोंथाङा बेखौ नोंथांमोना सारेन्डार डिलिट खालामनो हागोन बिथांमोना गोबां बाथ्रा सोंनाय नङा बिथांमोना नोंथांनाव सोंगोन मोजाङै नोंथाङा खोन्थाबानो जाबाय नोंथाङा मानि थाखाय पान कार्डखौ सारेन्डार डिलिट खालामनो नागिरदों बेखौ नोंथाङा खोन्थाबानो जाबाय मोजाङै खोन्थानानै होबानो जाबाय पान कार्डआ गांनै गेजेराव गांसे सारेन्डार खालामनो सानदों होननानै बिनिफ्राय जायफ्रा अफिसाव थांनो हाया नोंथांमोना बेयाव नोंथांमोना जिमेल खालामनानैबो नोंथांमोना सोंहरनो हागोन बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंथांनि पान कार्डआ एक्टिभ दंना गैया बेयाव दंखायो नै स्टेटास एक्टिभ नोंथांनि पान कार्डआ बेफोरबायदि ओंखारगोन एक्टिभ दंब्ला एक्टिभ ओंखारगोन नोंथाङा पान कार्डखौ नोङो सारेन्डार खालामखांनायनि उनावबो चेक खालामबानो जाबाय नोंथांनि बे पान कार्डआ डिलिट थांगोन ना थाङाखै नोंथांमोना बेखौ खालामना लाबानो जाबाय आरो जायफ्रा नोंथांमोना बे पान कार्ड गांनैनि गेजेराव सारेन्डार खालामा नोंथांमोना जेल जानो हागौ बोरैबा हमजाफ्लाङोबा सिगाङावनो लिरनानै होखादों आं सिगाङावनो भिडिअ मोनसे हगारनानै होखादों जायफ्रा पान कार्ड गांनै दङ नोंथांमोना पान कार्ड गांनैनि गेजेराव मोनसे सारेन्डार डिलिट खालामना लायाब्ला नोंथांमोना जेल जानो हागौ नोंथांमोना हमजाफ्लाङोब्ला आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअआवनो हगारनानै होखाबाय नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि गोसोनि खोथा खालामना लाबानो जाबाय पान कार्ड गांनै लानानै जोङो मायाव उदायनो जिखुनु जोङो मोनसे पान कार्डखौ डिलिट खालामबानो जाबाय नोंथांमोना फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेराव मोनलांखाबाय नोंथांमोना बेफोरबायदिनो नायनानै अफलाइनावबो खालामनो हागोन आं नोंथांमोननो अनलाइननिखौबो लाबोगोन नोंथांमोना एसे नायबानो जाबाय आं एसे थाब लाबनो भिडिअखौ नाजागोन नोंथांमोना नायबानो जाबाय अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ आंनिफ्राय